लावजों मैया लाबोनाय लावजों सयाबिनजों ओमफ्राय जोंहा दानि आइयानो मा एवदोंमोन जाखांबाय दहाय फुङावनो एवनानै जाखांबाय। गेन्द्राया लाव ओंख्रि संदों लाव दा दैया बन्द' खालामनानै दोन दे गेन्द्रा। जोंहा थास' बिबार खानो थांनो नागिरदों आइ थांगोन आब' थांगोन आं थांगोन। फैदो थांसै जोंहा थास' बिबार खानो रेडि नै साथा लाखाबाय साथा दै लाखाबाय। ओइ दलथा नै बेखौ बादोंसो ओमफ्राय आंहा नै बेखौ आथिङा मोसालायबावदोंसो बेना। आयै नै मनायाव सोनो नोंनि माबा आंनि दैखौ नै थास' बिबार खाहैग्राया बाजायोसो जोंना। बोरो दाफैया नामा बेयो नेगुलायबाय आइया मना लानानै हनै सासेया दाबो फैयाखै। फैनोनो आबै फै नोगोर मिनिनो आङो बिबैया थास' बिबार खानो नागिरदों नै नैबाव मोनसे दङ जुथा गाननासो खायो जोंना दै दं नालाय नै बाव खाबाय। जायगाया मोजांथार नै बाहाय फटक लानो। जोंना जायगाया ओइथिं ओरै फैथारबाय जोङो बैथिं खाहैथारगोन बबेथिंबा। ओइ गोमोनखौ खागोन नोङो? थास' बिबारानो गैया दिनै थास' बिबारानो गैयाना दिनै। नै थास' खाहैदों आब'आबो उदै मानि सेरग'लै। नै जि गोजानाव फैबाय बेजों सिंग्रा थांथारबाय ओरैजाय सिंग्रा बिथिंजाय लामाया नै खोजोब्बायानो। फेनाबो आस्लानानै होनानै खुनानैसो लानांबाय नै मा मथर मोनसे जाखो होनबा मा जाखो मा फुफ्लाबसोखो हैनै आइ मोनसे गारबोबाय ओइ नै बैलाय गोथौ मोजां मोनसे थमेनमेननो बैबो बावसो खोमा ओइ नङा ओइनो मोजांथार नैबे लामा सेराव मोनसे आयै ओइ बे फिसायाबो मोनसे ओमफ्राय ओइनै गिदिरथार ओइनै एसे गाहायाव ओइनै एसे गाहायाव आन्दायोहाय ओइनै सिङाव मोनसेबाव आयै ओइ नङा बिलाइसो फैदो। गैला बिथिं होनोमोनलाय आथिङाव दिगुन जाबा नैबेखौ देना होनांगौ। नैबे दिगुन राखेबाव बिराद मोजां मुलिया आंना गोदो सिख्लायाव बेजोंनो हामथारोमोन। नै आथिं दिगुन जाबाथाय बेखौ देनानै फुननांगौ। ओइथिं थांबाय सासेया सासेया गाहायाव दङ। खांख्रिखला भाजा जानोसैलाय जोंहा नै लोगोफोर मोनानि आंखौसो बुदों होनना खिथाबावबाय नै गेन्द्रा। आं माला बुखो आं बुवाखै माथो नै नोङो आं माला बुवा नोंखौलाय आल्था फुननो मोनैनि दाय जासिजोब्बाय नै ओमफ्राय एफा मोजां फुननानै होबाय आङो नै फुनबावनोनो बिबैनो हरखुमाबाय आङो बिबैनो हरखुमादों आङो फुननायखौ नै आलु होफानांगोन इयाव ओंखामाव होगोन दा आं आलुखौ। आब' ओंखाम जागोन ना जाला? खांख्रिखला र' आइयाबो जागोन ना जायाथाय जानो लोमलासो बेना ना लाबोदों बाबाया ना। आं बेलेग ना लायाबा लाबोगौमोन दाख्लै फवा 80 थाखा। बे बेसेबां? 150नो ओइ सेंना दोंदेरो नालाय सेंनाखौ बाहाय लायो। सेंनाखौ फवा 100 फानग्रा जादों बाबाया लाबोदों ना जायोसै खांख्रिखला भाजाया बेखौ एवनानै जानोसै मिरामिसखौ। दालि दङ दहाय साननि दालि।
एवनोसै र' जालायबाय सासेया ओंख्रि संखांनायावनो बिमा नागिरफैलायबाय बेदर जागोन थावजों नोङो मामि होनगाथ' थां माबा नायनो बाबाजों थां संनायानो आद्रासो जानोसैलाय आंना बेनि थाखायनो र' आं संगोन नामा दसेल' थांनाय बाबाजों दसे दे बाबाजों थाहैथ' थां ना फैदोंनो थां ना फैदोंनो नाय थां जारलासाय गथ'जों मा खालामबाय नोंलाय मा जादों